Good morning everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर नोंथांमोना आंनि माथोखौ एसे आलादा खोनादों जानो हागौ। आं गगा मोनगासिनो दं आरोना, बिनिखायनो भिडिअबो होनो गोसो जायाखै, भिडिअ बानायनो गोसो जायाखै। आरो आंना कन्टिनिउ ब्लग फैबाय थानाया, ब्लग भिडिअ बानायनाया एसे खम जादों दासान्दि। बारा बानायनोबो गोसो जायाखै नालाय भिडिअ बानायनो। दा माखासे खामानि, न'नि खामानि बेस्थ'फोरनि थाखायबो भिडिअखौ रेगुलार बानायनो हाया। आं दा लबार बागानखौ नायनो होननानै फैदों आरोना। बोसोरनै जाबाय लबार गायनाया देग्लायजों। दा एसे जौबायबो, ओमफ्राय दाख्लैबावै आङो हाग्रा थैनायनि मुलि सारदोंमोन। दा अखायाबो हाबाय थायो नालाय दैज्लां बोथोर, नै दासो बैग्रि बिबार बारनाय सम मोनफैबाय, अक्ट'बर मास, नै दायो एसे गोजांहांबाय। एबार खम जालांसिगोन हाग्राया, आरो हाग्रा थैनायनि मुलि सारब्लाबो बांद्राय खरानद्राय जागोन दायो, ओंखायनो एसे एवस्रांनानै होनो सानदों आरो। नायफैदों आं बारिखौ दायो, जौजोब्बाय, नै नायनो हागोन नोंथांमोना। बोसोरनैयाव बेबायदि ग्रथ जाबाय आरोना लबारा आंना, नै नायनो हागोन। ओमफ्राय नोंथांमोना राबार हानाय नुबाय थायोना, बियो 2012 सनाव गायनायमोन आरोना। 2012आव गायनाया मेचुर जाजोब्बाय गासिबो, आधा फसरगासिनो दङ। नै दायो माने हानाय जाथ'वाखै आरो आङो, सम मोनथ'वाखै। दा हागासिनो बेलेगफ्रा, मालाय जायफ्रा हादों फैसाबो मोनगासिनो दं, इनकामबो मोनगासिनो दं। आंहा हानाय जायाखै नालाय, न'नि खामानि बेस्थ'नि थाखाय लस जागासिनो आरो दा। ओमफ्राय नैबे गायनाया मथा मथि आरो 6 बोसोरसो लाबावगोन, 6 बोसोर बा 5 बोसोरसो लाबावगोन आरो, देरनायजोंसो खोथा। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों, दा बुजिखादोंबो बयबो। दा साननैसो सिगाङाव जोंहा बिटिसि बिसायख'थि जानानै थांबाय, जेनाखि जोंहा बिटिसिनि इलेक्सन जानानै थांबाय। दा सोरबाया गोसोआव गावनि पार्टिखौ देरहागोन बायदि मोनदोंमोनब्लाबो बिथांमोना देरहानो हायासै। जेननाय देरहानायाथ' थाखायो नङा होमबा। दा पार्टि दानाय दायैया बे रायजोफोरनि जिनाखि थाइसे आसिनि बेसेन गोसा भट होनायनि जाहोनावसो रायजोफ्रासो, पाब्लिकफ्रासो भट होनानै देरहाहोनानै रायजोनि खामानि मोजां मावगोनखौ सायख'नानै दैथायहरो नालाय लिडारफोरखौ। आंनि नुनाय, आंनि मिथिनाय, आंनि साननायाव दै, लिडारफ्रा गावजों गाव गोरोबलायनासो थायो सिं सिं। खिन्थु जोंनि ग्राउन्ड लेभेलफ्राव जायफोर पार्टिनि सार्थखौनो मिथिया, पार्टिनि गुबै मुंखौनो मिथिया खायफाया, दा बेफोरसो माने गावजों गाव नारा नाथा, गावजों गाव दावराव दावसि गामि ओनसोलफ्राव, ग्राउन्ड लेभेलफ्राव बेफोरबायदि जानायखौ बांसिन नुनो मोनो आरोना। इलेक्सननि समावबो एकदम माने पार्टिजोंनो सिरु सिथाय जालांबाय थागोन बायदिनो गावजों गाव बुलाय सोलाय जानायखौ जों गोबां ससियेल मिडियानि थ्रुयैबो नुनो मोनो। दा जिनाखि जोंहा दा PMOY न'नि सार्भे जानो हमगासिनो दङ, बेवहायबो जोङो उमुक पार्टिनिखौल', BPF पार्टिनिखौल' सार्भे खालामगोन, बा UPPL पार्टि थायोब्ला UPPL पार्टिनिखौल' जोङो सार्भे खालामगोन, नैबेफोरबायदि बुंनायफोरखौ जोङो खोनायो आरोना। दा बेफोरबायदि जानाङा, पार्टि वाइसआव जों लांनाङा। नोंथांमोना जिनाखि पार्टि सालायगासिनो दङ, बा जायखि पार्टियानो सालाया मानो, बयबो पाब्लिकखौ माने रायजोफोरखौ समान नोजोरै नायनांगौ, बयखौबो थाइसे मेगनजों नायालासे, जाहाथे बयबो जाहाथे सरकारनि जिख्लाबसेबाबो माबा मोनसे बुस्थुबाबो मोननो लुगैयो आरोना बयबो। दा बेखौ नोंथांमोना मोजां नोजोरै नायो। जायफोर पार्टिनि बिबान मोनदों, नोंथांमोना एसे समान नोजोरै नायब्लानो जाबाय। सिगाङाव जि जानानै थांबायसै आरो, 17 बोसोर नोंथांमोनाबो सालायबाय, BPFआबो सालायबाय 17 बोसोर, 5 बोसोर बिथिं UPPLआबो सालायबाय नालाय। दा गावजों गाव बखिलायबाय थायालासे, जाहाथे रायजोनि थाखाय मा उन्नति खालामनो हायो, मा मोजां खामानि मावनो हायो, मा खामानि मावनानै डेभेलप खालामनो हायो, दा बेखौसो जों दायो साननांगौ आरोना। गावजों गाव बखिलायबाय थायोब्ला बेयाव मालाबाबो समाधान जाया। गावजों गाव बखिलायबाय थानाय, सोरखौबा नासयनाय, उमुक पार्टिया मोजां नङा, तुमुक पार्टिया मोजां नङा, बेफोरबायदि बखिलायबाय थायोब्ला मालाबाबो डेभेलप जाया आरोना। माब्लाबाबो माने हारियाव खौसे जानायखौ आं नुहुरा आरो, बा पाब्लिकफ्राबो नुहुरा, रायजोफ्राबो नुहुरा। दा लिडारफोरा जायखि पार्टियानो जाया मानो, जों गावजों गाव मिलायलायनानै थानांगौ। किसुमाना ग्राउन्ड लेभेलाव खायफाया माने उमुक पार्टि तुमुक पार्टि बेफोरबायदि बखिलायनायनिफ्राय जाहाथे सिरि थायो आरोना लोगोफोर। नोंथांमोननि जायगायाव सोरबा पार्टिनिया माने जिअ'टेक खालामाखैब्ला नोंथांमोना ब्लगाव थांनानै भिडिअ सारमोनजों एसे रायलायहैनानै नोंथांमोना जिअ'टेकखौ खालामनानै लाब्लानो जाबाय। उमुक पार्टिनिया तुमुक पार्टिनिया बेफोरबायदि बुंलायलायोब्ला, नोंथांमोननि जायगायाव जिअ'टेक खालामाखैब्ला, न'खर न'खर सोरनिखौबा पार्टि वाइस नायनानै गालांदोंब्ला नोंथांमोना थांनानै सुलुग लाहैनो हागोन, रिपर्ट होनो हागोन। बे जोंहा PMOY जिनाखि जोंहा सार्भे जागासिनो, बे स्किमा जाहैबाय जोंहा स्टेट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिसो नालाय। दा बेवहाय जोंहा बिटिसि एरियायाव जिनाखि बिटिसि जाय पार्टियानो जाया मानो, बिथांमोननो एसे दायथ' होनाय जायो नालाय। दा बिथांमोना एसे नायै हयै होनांगौ आरोना। दा जोंहा सेन्ट्रेलनिसो स्किम, बियो बिटिसिनि स्किम नङा। दा बिनिखायनो PMOY न'खौ जाहाथे बयबो गोरिब गुन्द्रा, जों बर'फ्रा बयबो डेभेलप जाजोबखायाखै, बयबो मोननांगौ आंनिबा हिसाबाव। माने सोरखौबा माइगाब जुजाय बासियालासे जायफोर मोनथावना बिथांमोना मोननांगौ आरोना। माने जोंहा जिअ'टेक जागासिनो नालाय, सोरनाबा जायगाफ्राव बेबायदि जानो हमदों। आं फेसबुकफ्रावसो नुसोदों आरोना, मानसिफोरखौ कमेन्ट खालामनाय, स्टेटास होनाय। उमुक पार्टिनिया तुमुक पार्टिनिखौ गाव गावनि पार्टिनिखौल' माने जिअ'टेक खालामनानै गुबुन मोनसे पार्टिनिखौ गालांदों जाहैदों आरोना। बेफोरबायदि कमेन्ट खालामनायखौ आं नुनो मोनदों, स्टेटास होनायफोरखौ। दा बेफोरबायदि खालामनाङा आरोना।
दा बेफोरबायदि खालामोब्ला गावनि पार्टिखौनो बदनाम खालामना लानायसो जायो। जोंना लिडारफोराथ' बेफोरबायदि थिनाना। हमनानै ला मानगोनां सार हाग्रामा महिलारियाबो बेबायदि थिना, बा प्रमद बर' साराबो बेबायदि थिना। गावनि पार्टियाव जेनेबा गावनि पार्टिनिखौल' जिअ'टेक खालामनानै ला होननानैथ' बुङा रावबो। बेनिखायनो पाब्लिक हिसाबै जे रायजोफोरखौ अनसायनो होननानै जिनाखि लिडार दैथायहरदों जायखौ, दा लिडारफ्रा एसे नायनांगौ। गामि ओनसोल बा ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावग्राफ्रा एसे बेखौ बेले बेजे खालामनायखौ जों नुनो मोनगासिनो दं, सिगांनिफ्रायनो जों नुनो मोनदों। दा बुंनाय बायदि जायो। दा नोंथांमोना जायफोर आंनि ब्लग भिडिअ नायो, जायबा आंनि चेनेलखौ मोजां मोननानै सापर्ट खालामनानै साबस्क्राइब खालामनानै दोनदों, नोंथांमोना मिथिखागौआनो सिगां समावबो 17 बोसोर BPF सरकार सालायनानै थांबाय। बेनिफ्राय जोंहा 5 बोसोर UPPLआबो सरकार सालायनानै थांबाय। बिथांमोननि दैदेननाय सरकार सालायनायाव आङो जोंहानि न'खराव दिनैसिम माने सरकारनि बुस्थु आसनिफोर मोनफेराखै आरोना, लेट्रिनफोरबो मोनफेराखै। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन आं मायाव खियो। दा माने नोंथांमोना जायफोर ब्लग नायो, भिडिअनि थ्रुयै आं देखायखायो नङा होमबा, नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ। दा बेनोसै, रावखौबो जाहाथे माइगाब जुजाय दाबासि, बयखौबो जायनि नाम लिस्ट फैदों, जायफोरखौ जिअ'टेक खालामनांगौ, जायफोर मोनथावना, बिथांमोननो होब्लानो जाबाय। मोनाखैब्लाबो आङो माने सरकारखौ बुंनो थाङा, बखिनो थाङा रावखौबो। बयबो सरकारा मोजां आंनि थाखाय। दा माने जोंहा दैदेनगिरिफ्रासो किसुमान गाज्रि नोजोरजों नायो खायफाया, माने वान साइड थांनो नागिरो आरोना, थाइसे मेगनजों नायो। दा बेनिखायनो बयखौबो पाब्लिक हिसाबै, रायजो हिसाबै बयखौबो माने समान नोजोरै नायनांगौ आरोना। माइगाब जुजाय दाबासिलाय बयखौबो समान नोजोरै नाय, बेनो इउनिटि। दा बेनो लोगोफोर, बयबो रायजोफ्रा खौसे जालायनानै, बयबो जेनेबा हास्थायनानै बिश्वास खालामनानैसो भटखौ होयो नालाय, नङा होमबा। गाव गावनि दैदेनगिरिखौ गाव गावनो सायख'नानै दैथायहरो। दा दैदेनगिरिफ्रा एसे ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावग्राफोरखौ एसे नोजोर होनांगौ आरोना, माबायदि आगान सुरलांगासिनो दं, माबायदि खामानि मावलांगासिनो दं, बिथांमोनखौ एसे नोजोर होयोब्ला मोजां जायो। दा लिडारफ्राथ' थिगखौनो, गोजौनिफ्राय थिगखौनो अर्डार हरो, नाथाय नैबे ग्राउन्ड लेभेलाव एसे गामि ओनसोलफ्राव एसे माने बेले बेजे खालामनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं सिगांनिफ्रायनो। दाबो जाहाथे दा बिदि खालामथों, बयनिबो न'फोरखौ जाहाथे जायफोरनि नाम फैदों जिअ'टेक खालामजोबो बयनिखौबो। दा गोनां गैयै बयबो सरकारनि बुस्थुखौ एसेब्लाबो जिख्लाबसेबाबो मोननो लुगैयो, नङा होमबा लोगोफोर। दा भट होनाय हिसाबै खायफाया मोननो लुगैयो। दा जायफोर मोनथावना क्राइटेरियायाव जायफोर गोलैदों, बिथांमोना मोनथों, नङा होमबा लोगोफोर। थ' आंनि बुंनांगौआ बेनोसै, जाहाथे गावजों गाव बेफोरबायदि दान्थे बिदान्थे बा उमुक पार्टि तुमुक पार्टिनि होनलायबाय थाबा जों पाब्लिकफ्राबो नायनो बायो, मोजां मोना। दा जिनाखि रायजोफ्रा अनसायनानै, जिनाखि बिसास खालामनानै भट होनानै दैथायहरबाय, नोंथांमोना जाहाथे मोजां मावलांगोन, बेखौ बयबो लुगैयो। थ' लोगोफोर, आंनि बुंनांगौआ बेनो, आं रावनिबो पार्टिनि जानानै भिडिअखौ बानायाखै। मानो होनना बुङोबा आं UPPLनि जानानैबो बानायाखै, BPFनि जानानैबो बानायाखै, BJPनि जानानैबो बानायाखै, खुनु पार्टिनि जानानै बानायाखै आं सासे जेनुवेन जिनाखि पाब्लिक हिसाबैसो आं बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना बेवहाय उमुक पार्टिनि सापर्ट, तुमुक पार्टिनि सापर्ट होननानै कमेन्ट खालामब्ला बे नोंथांमोननिनो गोरोन्थि जागोन। दा बेनो लोगोफोर, रावबो पार्टिखौ आङो गाज्रि बुंनो थाङा। पार्टियाथ' बयबो थिगानो दङ, मोजाङैनो दङ। दा माखासे बिबान लानानै खामानिफोरखौ मोजां मावैयासो बे माने पार्टिखौ बदनाम खालामनाय जायो आरोना। उमुक पार्टि तुमुक पार्टि होननानै बखिलायबाय थायोबा मोजां जाया। दा जोङो बिफांखौ गायनानै मोजां हासार होआब्ला, बे जुदि मोजां दै मोनाब्ला, मोजां हासार मोनाब्ला, हयथ' बिनि फिथाइखौ जों मोजां मोनाबो जानो हागौ। थिग बेबायदिनो जोङो पार्टियाथ' जोंना थिगानो दङ। पार्टिनि माखासे मावफुं सोद्रोमाफ्रा जुदि मोजां खामानिफोरखौ दायथ' लानानै मोजां मावाब्ला, बे पार्टिया बदनाम जाखागोन। हमनानै ला जोङो आबादखौ गायनानै हासार मोजां होआब्ला, माइ खेथिफोरखौ मोजां दै नायबाय थायाब्ला, माइआ जुदि मोजां जायाब्ला, बेखौ नोङो माइखौ दुसिनानै लाब गैयाना। नोंनो जुदि मोजां आबाद लायाब्ला, दै जुदि नोङो मोजां नांगौ रोखोमनि होनो हायाब्ला दै टाइमाव, अब्ला नोंनि आबादा मोजां जानाय नङा, माइ फिथाइखौ नों मोजां मोननाय नङा। थिग बेबायदिनो आरोना। दा बेनोसै, जायफोर पार्टियाव दङ नोंथांमोना जाहाथे मोजां नोजोरै नायो बयखौबो। थ' आंनि बुंनांगौआ बेनो लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।